Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय। ओमफ्राय नै लोगोफोर आंहा दाख्लैनि शिब फुजानि भिडिअखौनो दिनैसो लाबोनो मोन्दों आरोना लोगोफोर। शिब फुजाया मालाबा थांखांबाय आंहा दिनैसो भिडिअखौ लाबोबाय आरोना। टाइम मोनाखैमोन आरोना आपल'ड होनो बेखायनो एसे लेट जाबाय आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना सोरबा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आरो लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय मा खालायगोन। स' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दायो आं नै मामिनि जिखौ सोमनानै लाग्रोखानोसै आरोना। मामिनि जियानो नै जा बुरजा जालायबाय हरसेयावनो। आं बेखौ सोमनानै लाग्रोनोसै। मामियाबो उन्दुगासिनो नै। आरामसे उन्दुदों नै बियो। 4:30सोआवनो सिखारो आरोना बियो दा फुङाव। ओमफ्रायो 4:30सोआवनो सिखारनानै एखमबा उन्दुफिनो आरोना बियो 7:00 8:00बा उन्दुफिनो आरोना सिखारनानै। ओमफ्राय दिनैहाय 4:30आव सिखारनानै बियो 6:00आवनो उन्दुफिनदों आरोना बिनो। ओमफ्राय आं जिखौ सोमनानै लाबाय आं दा नै। दसे जिखौ सोमनानै न' सिबग्रोनोसां। न' सिबनानै सिथ्ला सिबग्रोनोसै थाब-थाबनो। दा मामिया सिखारगोन नङाबा। दायो न'खौ सिबखांनानै न'खौ फुनोसै आरो आं दा नै। फुजा दं नालाय एसे बेखायनो न' फुलाबायनोसै आरोना दिनै एसे सुस्रांसै। दायो आं न'खौ लिरखांबाय नै आरामसे रानहांबायानो। ओमफ्राय जोंहानि रुमनिखौसो फांखा होनो मोनासै नालाय नै रानाखै। मामिमोना सिखाराखैमोन नालाय बेखायनो फांखा होनो मोनाखै आरोना। ओमफ्राय नै आइमोनाबो रानबायानो। नै लामायाबो एसे रानहांबाय, ओंखाम संग्रायाबो रानहांबायानो नै। मामिमोनाबो रानहांबाय। दायो टाइमा कत जाखो 6:47 जाबाय आरोना। ओमफ्राय आं 6:00आव सिखारदोंमोन आरोना। ओमफ्राय दा 6:47 जालायबाय। नै बिसोर सानैजों दाबो सिखारा। बिफा फिसाजो उन्दुगासिनो आरामसे। आं दा मामि उन्दुनायावनो दुगैनानै लानोसै आरोना। जायब्रें-ब्रें मोखांबो सुवाखै खानायबो खानाखै सिखारनानै नै जायब्रें-ब्रें। दायो दुगैनोसै आङो थाब-थाबनो। दुगैनो होनायलायनाया मामिया सिखारनानै होनानै नै मामिखौसो फोसाबग्रोनांबाय आङो। मामिखौ फोसाबखांबाय ओमफ्राय आं दा आइनो हैनानै दुगैनोसै आरोना। आइनो लाहैनानै। बोरो आबैया? ओइ आबैया नै आबैजों थादो। खिलानानै थाजोबदों। खिलादों? खिबाय थादोंमोन। दं खिथों होननानैसो दोनबाय थाखादों खिबावदों होननानै। हब्लि मानसि एरनाय आइनाव एरनाय आबे आंखौसो नाहरफिनबावदों माथो मबाइल लानायखाय। जांलाबल' गाननायलै जोंहा नुवाखै ओरैनो नाहरबाय थाथारो बियो मबाइल लानायखाय। मबाइल नांगौ आरो मबाइल नांगौ माइनावनो मबाइल नांगौ आरो नाङा ना मबाइल लाया केनो लाना फट' जाबा फरायनायाव ना बाना मा दुगै मोनाखै। ओइ सिखारद' केन्द्रा। आइ लाबोनाय ब्लाउस बेयो। बे ब्लाउसआ सिगांहाय आइ लाबोनायमोन आरोना। ओमफ्राय सिगाङाव हामानोमोन ओमफ्राय दा आरो नै ब्लाउसआनो ब्रां ब्रां जालायबाय। आं एफा फुंबाय आरोना आयु हालासो आङो। सिगाङाव हामथारामोन बे ब्लाउसआनो दासो हामबाय। लाबोजेनबा हामथारामोन दा आरो माला हामगोन फात्ता मोनलायलायासै। दिनैसो गानथारदों जा गोबावसैमोन। एफा फुंबाय आरोना आङो। मोजांसो। दाहालागै सफैलायसिगौमोन ना मामिनि बाग्राखौ बिहरनो नागिरदोंमोन।
मामिनि बाग्रा बिहरनांगौ जोंहा अनलाइनाव बिहरनांगौमोन दुगैखांबाय जोंहा मामिया दुगैयाखै दा दुगैथोंसै सान्दुं दुंबा नामा नै बिब'बो दुगैखांबाय जोंहा नै ओंखाम जानबाय मोनानि दालि ओमफ्राय बेयाव मा दंमोनथाय गरसिजों बोरमा दारि अन्थाइ बाजाबसो होनो आङो ओमफ्राय नैबावहाय आलु भाजा ओमफ्राय नैबाव हो होआखै सारसोदोंल'सो गोरा जादों खनसे गाबोना दैयाबो जाबाय लागायनोसै दैखौ दुंबाथाय जाबाय गरम गरम पानी गरम माबे Kau tu nama ni ke? Saya bukan dia tu masih sabda nanti. Yang mana sih? मबाइल खोनादों खोमा बियो Mana tu kau ikut deh? Kalian nggak tahu ada. Ini kena. जायखौ नुदों जि नायखाबाय मोख्रेबथारला हनै बिबार लानायनाय बेरे फुंजानि नै जा दुन्दियाया देन्जार जाखादों बे दुन्दिया जोबनाय जि मोजां जाखादों नालाय देन्जार जाब जाब रोजाथार बिथिंबो दंबावो नै दुन्दिया जोब बेयो Zona zoalio. Saka ke, kok tadi ketar kalung ke malam mandi. Apa? बिबारानो गैलान्दां सुदो बैयाव दै दं Saçma bir durum. Pura kau coba tanya sih, mana udah nanti, so si baba, mazang, senang tensai, nampar kan tensai, siap sapi tensai, ini mazang tensai. Apa ya?
이렇게 말하는 카메라 이제 줘봐. 만장 그 더. 진짜 맞다 그 씨발. 누른다.ยังกลบลง ไม่ได้